दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरारि जथुमाया दिनै नैथि सान। नगावनि कलियाबराव साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुमाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। बे नैथि साननि सेथि हाबाफारियावनो फुंबिलिनि आरज गाबनायजों जागायो। लोगोसे धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बाथौ गौथुमनि मावफुं आफादगिरि खगेन रामसियारिया। गोथैसियाव बिबार बावजेनो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि बब्रुबाहन सरगयारिया आरो धोरोमारि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो कलियाबरनि एसडिअ पबित्र कुमार दासआ। बेनि उनाव कलियाबर बाथौसा मुंनि बिसम्बिखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरिया। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौनि बे बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेला बेलासिनि 2 रिंगायाव जागायगोन आरो बे गेवलां मेलखौनो बेखेवनानै होगोन बिटिसिनि सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा। खुलुमनाय थाबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरारि जथुम्मानि नैथि सान गिबि बे हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय बेखौ बिरहोनाय जाबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलानि जा गोथौ ओंथि आरो गोनांथि बेनि बागै जोङो रायजो राजानो एसे फोरमायनो गोनां जाना दङ, मिथिहोनो गोनां जाना दङ। मानोना दुलाराय बाथौ गौथुमनि गासै सानस्रि सान्थौ बे फिरफिलायावनो हाबजोबना दं। जेरै फिरफिलाया मोनबा गाबनि, जेरै गोजा, सोमखोर, गुफुर, गोमो बोराइ आरो लाइगां। बेयो मोनसे मिथिंगायारि रुजुथाय दङ। बेहाय हा, बार, दै, अर, अख्रां बे गासै दंजोबो आरो बिनि गोथौ सान्थौ बे हाबना दङ। जेरै जों अख्रां होनना बुङो फैलाव गुवार गोसो साननाय, दै होनना बुङोबा हां लानाय थांना थानाय, बेबायदि हा होनना बुङोबा सहायनाय, बेबायदि गासै ओंथि दङ। बेफोरखौ जोङो रायजो राजानि गेजेराव लाना थाङो। बेनि गेजेरजोंनो जोंनि बाथौ सान्थौखौ रायजो राजानि गेजेराव फरायनाय बाथौआरिफोरनि गेजेराव आरो लोगोसे बुहुमनि दुलाराय सुबुंफोरनि गेजेराव फोसावनायनि गोनांथि दङ। आरो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय जों सत बांसा लानांगौ, समायखिरा लानांगौ होननानै दिनै फिरफिला बिरहोनायनि गेजेराव बेखौ फोरमायनाय जादों, खावलायनाय जादों। साननै मेल जानानै थांबाय नोंथाङा मा इयुनाव मा खामानि मावनो थाखाय बिथांखौ जों गोबां खामानि लादों जोंनि सावराय मेलाव। जोङो गोदोनिफ्रायनो मोनसे हाबाफारि लादोंमोन, बे जाबाय बाथौआरिफोरनि बे सुबुं सानख' बेखौ लादोंमोन। बे आबुं जायाखै आरो बेखौ आरोबाव बे बोसोरनि थाखाय लादों बे थांखि। बेनिफ्राय जोंहा सम बिजिरखौ एसे फोसाबनो गोनां दङ, बेनि थाखायबो जों थांखि लादों। लोगोसे जोंहा जोंनि गोथार बिजाब, धोरोमारि बिजाब बाथौ थान्दै, बे बाथौ थान्दैखौबो बेहाय एसे बेले बेजे लादों। बेबायदि जोंहा बर'फोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे हानजा दानाय टिम बाथौनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो बे थांखि लानाय जादों। बेबायदि बाथौआरिफोरनि उनाव फोसाबनाय, फोलोमनाय, फेहेरनाय बेफोर दङ। बेफोर गासै खामानिखौ सावरायबाय। बेनिफ्राय जोंनि रां रुफानि मोनसे गुदुं सालिनो नांगौबा बेखौ दैदेनलांनांगौबा रां रुफानि गोनांथि। बे रां रुफाखौ जों माबोरै गोख्रों खालामनो थांखिया बेनिखायनो इयुनाव गोबां थांखि लानानै लादों। जोंनिया संबिजित मथे बोसोरथाम मावफारि थायो, बोसोरथामनि। बेनि जोंहा बोसोरनै जोब्बाय, दा बोसोरसेल'सै। बेनि उनाव जोंहा गोदान दानाय जागोन। जों बेखौ सावरायनाय जागोन सनितपुर जिल्लाया बे सनितपुर जिल्लायाव हयथ' खुंफुंनाय माने गोदान आरो बे जोंहा जे थाखानाय मावफारि बा थांखि नोजोर मिशन बेखौ जाफुंहोनो थाखाय सम रायज्लायनानै हाबाफारि लागोन आरो मावफारि लागोन आरो मावलांबाय थागोन, बेबायदि साननाय जादों। जागोन नै फुङावनो फिरफिला गेलेनाय जाबाय,
बेनिफ्राय गोथैसि बावनाय दा धोरोमारि हानजा संनाय जागोन बे सोलिगासिनो जागायबाय बेनि उनाव जोंहा 12 बाजिनिफ्राय गेवलां मेल जागोन बे 12 बाजिनि गेवलां मेलाव जोंहा थिखानाय आलासि दङ आलासिफोरा फैयोब्ला बेबायदि जालांगोन जोंनि बेहाय जोंहा गोजोननो गोनां बाथ्राया दिल्लीनिफ्राय फैदों बांलादेशनिफ्राय फैदों अरुणाचलनिफ्राय जोंनि आसामनि अनगायै गुबुन गुबुन रायजोनिफ्राय मोनबा रायजोनिफ्राय फैदों बे गेवलां मेल जागोन गेवलां मेलाव जोंहा जायफोर गाहाय आलासि बा आलासिफोर दङ बिथांमोना जा बुङो बेबायदि जोङो खामानि मावलांसिनो बिथांमोननि बोसोन आरो सुबुरुनखौ जों आजावनो नाजागोन अखम दर्शन आसामा होनाय जे आसनि बे आसनिया गोबां बर'फोरा बेवहाय मोनफुंनो हायाखै नैबे समाव मा गारि जाय जिल्लाफोरा जुदि बे आसाम दर्शननि आसनि बे आसनि मावफुंनायाव मोनसे जों जेरैबायदि मिजिं थिदोंमोन जों सानदोंमोन बेबायदि जाफुङाखै नाथाय 30-40 जौखोन्दोसो जाफुंदों बेयो मा जानायसै उनाव बेखौ मावफुंनो थाखाय बे लकेल एमएलए बिबान होनायसै लकेल एमएलएआ जोंनि बर'नि बागै सोरहाबा मोजां गंलायनाय दङबा बिथांमोना बाथौ थानसालियाव होदों गोबां जायगायावनो होदों गुबैयै बिटिसि ओनसोलाव माने बिटिआर ओनसोलाव बे जादों नाथाय बिटिसिनि बाहेराव बिटिआरनि बाहेराव आसामाव बेफोरो खोब खम जादों खायसे खायसे जिल्लायाव मोनथाराखै जेरै नलबारि जिल्ला बेहाय मोनाखै होननानै बुंनाय बेबायदि खोनानो मोन्दों खायसे खायसे जिल्लायाव मोनाखै दा बिसोरो बे आसाम दरबार नामघर एबा बबेबा हिन्दुफोरनि मन्दिरावसो होदों जोंनियाव होआखै बेनिखायनो देग्लाय बेखौ सावरायफिननानै जाहाथे बयबो मोनो बे मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जे दौरिफोरनो थाखाय जाय दौरि बे दौरिफोरनि थाखाय 10,000 खरि खेबसेनि थाखाय अनसुंथाइ होदों बेखौ जोंनि गोबां दौरिया मोनदों जों दा हिसाबाव 1,000-निबो बांसिना मोनदों बर' थानसालियाव बाथौ थानसालियाव आसाम दर्शनखौ मोननो हायाखै चिफ मिनिस्टारसिम नोंथाङा माबा खावलायनो सानो नामा बेखौनोथ' जों सावरायबाय जों उनाव लोगो हमहैगोन जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'जों जों रायज्लायदों बिथांखौ लानानै जोङो चिफ मिनिस्टार आरो लोगोसे जों जोंनि स्पिकार बिश्वजित दैमारिखौ लोगो हमनानै फोरमायगोन फोरमायखानाय जाबाय नाथाय मावफुंनो हायाखै मानोना चिफ मिनिस्टारा जोङो सम होआखै जोङो जोंनि थानसालि गाहाय मावख'आव थानसालि लुनाय बिनि DPR बानायना दोननाय दङ बेखौनो जों बिथाङा सम होयैनि थाखाय गथायनो हायाखै बे गथायनो थांनायावनो लोगोसे दा मैया जोंहा बिटिसिनि चिफआ बुंलांदो एसे जोङो फैनाय 6 एप्रिलनिफ्राय उनाव मोनसे तारिख लानानै जों लोगो हमफिनगोन जोंखौथ' बुंलांदो आरो थानांगोन जाफुंगोन होननानै मिजिंथिनाय जादों बे मोनसे आरो दिनैनि नैथि सानाव जों आर'ज आरो बेरायनाय लोगोसे दा गोथैसि बावनाय जिखिनि हाबाफारि दंमोन बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंनो हानायखौ गोजोननाय मोनदों आरो गासै बेवहाय थान्दैफोरनि जिखिनि बाहागो लानाय जिल्लानिफ्राय बाहागो लानाय बयबो मोजाङैनो बाहागो लानो हादों बेनि थाखायनो बे आफादखौ बा बोसोरसालिया जथुम्माखौ जाफुंदों होननानै बुंनो हायो आरो आसा खालामदों इयुनफोराव जोंनि बे हेफाजाबा जिल्लानिफ्राय जिखिनि हेफाजाब जानांगौ बे हेफाजाबा रावबो आसा खालामनो हायो इयुन समाव नोंथांमोना मा हाबाफारि लानानै मावो इयुन समाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव जिखिनि गोबां जों बाथौ होनोब्लाथ' गोबां बाहागो दङ बे गोबां बाहागो थानायफोरखौ जों माबोरै खौसे लाबोनो हायो बेखौ नाजाबाय थागोन थाबैनो हानाय नङा अबयसे गोबाव सम लागोन सेमिनार खुंनांगोन जोङो सेमिनार खुंनानै जे माबोरै खौसे खालामनो हायो बेनि मोनसे माबाखौ बहननांगोन लामाखौ दिहुननांगोन आरो जोंनिफ्राय जेसेबां दालायफोर दङ बाथौनि गेजेराव जेरै गुदि बाथौ मेनलि जानानै दङ ओमफ्राय बेनि अनगायैबो गोबां माबा माबि नाम दङ गुरुफोरखौ लानानै जे बेफोरखौ जों खौसे लाबोथारनायनि बेब'स्थाखौ नाजागोन जिहेतु बर'नि गुबै धोरोमखौ नागारनानै गुबुन धोरोमाव बारलांनायखौ जों गोबां नुदों नैबे समावबो दासिमबो बारलांनायखौ जों नुदों मा हाबाफारि लानो दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोरना बेनो जाहैगोन गाहाय हाबाया जाहाथे जोंनि बाथौ धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोमाव थांनो हाया माबोरै होबथानो नांगौ
बेखौ जोङो गावनि आफादखौ एसे मजबुत खालामनांगोन आरो जोंनि गेजेराव बाथौनि सायाव जिखिनि फिल'सफि दङ बे फिल'सफिखौ जों मोजाङै प्रसार खालामनो हानांगोन जाहाथे रेडिमेड धोरोमाव जोंनिफ्राय आनज्रायलाङा जुदि जों जोंनि फिल'सफिखौ मोजाङै बेखेवना होनो हायो बा गोसोआव लाहोनो हायो फोथायहोनो हायो अब्ला गुबुन धोरोमाव बारलांनाया अट'मेटिकलि बन्द जालाङो